लोगोफोर आंना नै मबाइला बायजोब्बाय लोगोफोर। आङो गोबां भिडिअ बानायनो सानदोंमोन, नाथाय केमेरानि गैयैनि जाउनाव आं भिडिअ बानायनो हानाय जायासै। गोबां मोजां मोजां कन्टेन्ट बाहायनो नागिरदोंमोन आरो नै दिनै सुक्रुबार बाजार आं पाब्लिकेसन खालामनो नागिरदोंमोन आरोना। दा केमेरा गैयैनि जाउनाव आङो बानायनो हानाय जायासै आदा आब'मोन। आङो केमेरा गैयिनि थाखायनो दा मोजां भिडिअ लाबोनो हानाय जायासै। सिगां उन्दै समनिफ्रायनो मालायनि मबाइलजोंसो खेबजाबोनानै बेफोरबायदि इउटुबाव हगारनानै दासिम बेफोरबायदि एसे एनै सिनायजाबोदों। नाथाय उन्दै समनिफ्रायनो केमेरा मोजां थायोमोनब्ला बै भिडिअफ्राबो मोजां मोजां नुबोगौमोन। दा केमेरा दाम खमनिजोंसो बेफोरबायदि खेबजानानै बेफोरबायदि इउटुबाव फैनानै दा बेफोरबायदि सिनायजादों। आङो जेराफारसे मबाइलबो बायनो हाला, नै मबाइलाबो गावजोब्बाय लोगोफोर। बिराद दुखुनांथाव, केमेरा गैयिनि थाखायनो आं भिडिअखौ बानायनो हाया। जेराफारसे फैसाबो गैया, रांबो गैया, बिनि थाखाय आङो मबाइल केमेराबो बायनो हाया। आङो नैबे मबाइलखौबो उन्दै समावहाय आङो बोरमा फाननानैसो बेफोरबायदि इउटुब चेनेल खुलिनो होननानै आं बेफोरबायदि इउटुब चेनेल खुलिदोंमोन। दा आं बे मबाइलजोंनो 2K आङो साबस्क्राइब बारायहोनो हादोंमोन बे लाभा मबाइलजोंनो। दा मबाइला गावजोब्बाय, नै स्क्रिनबो गावबाय आरो दा नै केमेराबोथ' मोजां नङा, बेटारियाबो जोरा। दा बे मबाइलजोंहाय बोरैहाय बेफोरबायदि केमेरा मोजां मोनो आरो बारनायखौ माबोरै मोजां मोनो आं बिराद सानदों आरो। आङो बे मबाइलखौहाय आङो 2021आवनो बायनानै आङो इउटुब चेनेल खुलिदों। ओइदिनखालि देवोलमोन हालां बाजारावहाय। आङो देवोल जानो होननानै आङो फैसा बुथुमदोंमोन। ओमफ्राय बुथुमनानै आङो जेला देवोला जोबनानै थाङो होमबा आङो बे 2000 फैसाजों बोरमाफोर बायनानै दोननांसिगोन होननानै बोरमा बायनानै दोनबाय आरो। दाना बोरमा बायनानै डाइरेक्टहाय बोरमाखौ फेदेरबाय। दाना फेदेरनानै आङो बोरमाखौहाय 2000नि फानहरनाय जादों आरो, 3000नि। दाना 3000नि फानहरनानै आं बे बोरमा फाननानै मबाइल बायना लानांसिगोन इउटुब चेनेल खुलिनो होननानै आङो बे बोरमाखौ फानहरनानै नैबे मबाइलखौ बायनाय जादों आरो। आङो सासे ब्रादारनाव, बे आदाया बांला जरानिमोन। आं बे आदानावहाय बे मबाइलखौ बायनाय जादों, सेकेन्ड हेन्ड 2500नि बायनाय जादों आं बे मबाइलखौहाय। दा आङो ओमफ्राय बिनिफ्राय आङो बायना लाबोनानै इउटुब चेनेल खुलिबाय। दाना इउटुब चेनेल खुलियै इउटुब चेनेल खुलिनानै आंनि बेफोरबायदि बारलु बारला खालामनायखौ आं इउटुबाव हगारबोबाय। दाना हगारबोनानै इउटुब चेनेलाबो 1K 2K जाबाय। दाना 2K जानानैहाय दा मबाइलाबो गावना होबाय। आरो मबाइलाबोथ' इमान बोसोरनै जाखानायमोन, बेखौहाय बे मबाइला बोरै जोरबावनो एफाराब इमान बेफोरबायदि। आं बिराद दुखु नांदों आरोना। दा जेराफारसे मबाइलबो बायनो हाला, केमेरानि जाउनावनो आं बेफोरबायदि गोबां कन्टेन्ट बाहायनो सानबाबो केमेरानि जाउनावनो प्रब्लेम। उन्दै समनिफ्राय दासिम खेबजाबावनो। दासिम आं मबाइल गोदान बायनानै लानो मोनफेराखै लोगोफोर। माने सेकेन्ड हेन्ड मबाइल लानानैनो आङो आंनि जेनाखि बेफोरबायदि रोंनायखौहाय रायजो राजा नोंथांमोननो इउटुबाव बेफोरबायदि नुहोनो बा आंनि उन्दै फंबाय बिनानावमोना बेफोरबायदि सोलोंनानै बेफोरबायदि रोङो होननानैसो आं बेफोरबायदि इउटुबाव फैदोंमोन आदा आब'मोन। आङो दा मबाइलबो गैला, केमेराबो गैला, माजों बानायनो। आरो आं मोनसेल' कन्टेन्ट बानाया आदा आब'मोन। आङो बेफोरबायदि पार्कउट खालामनायजों लोगोसे आङो सर्ट फिल्मबो गायो, आरो आङो न'आवनो लकेल जिम खालामो, आरो आङो ब्लगबो बानायो आरो फानि गोबां नोंथांमोना भिडिअ बानायनो मोनो, भिडिअ बानायनाय नुयो नङा होमबा आंखौ सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलफ्राव। आं मोनसेल' कन्टेन्ट बानाया, बुहुत खस्थ' खालामनानैबाबो आङो लोगो दिगो सर्ट फिल्म गानोबाबो माबा मोनसे खालामनोबाबो आं थाङो खस्थ' मस्थ'यैबाबो नैबे साइकेलजोंनो। आं बे साइकेला दासिम बेफोरबायदि खस्थ' मस्थ'यै सोलिबोदों, नाथाय बे साइकेला दासिमबो जेबो प्रब्लेम जाफेराखै आंनो दासिम। बेजोंनो आं गौरां आरो बेफोरबायदि गोजानहाय आङो कारिगाव बेफोरबायदि आङो पार्कउट भिडिअ बानायनानै नोंथांमोननि सिगाङाव इउटुबावहाय बेफोरबायदि भिडिअ हगारनानै आं एसे सिनायजादों। आङो बिराद खस्थ'यैसो फैनाय। दा आंनि प्रब्लेमा केमेरा गैयिनि थाखाय आं बिराद प्रब्लेम मोनो। गोसो जायो माने माजों खेबनानै बेफोरबायदि आंनि कन्टेन्टखौ बेफोरबायदि माबाखौ आं माबोरै हगारनो सानो आरो। दाखालि आं आइखौ बुंदोंमोन सिगां समाव,
आइलै आंनो 10,000नि मबाइल मोजां केमेरा बायना होदो होन्दोंमोन आं। दाना आइनावबोथ' फैसा गैयालाय, माने आइया रिन लानानैहाय 10,000 रिन लानानै माने बायनो नागिरदोंमोन आरो आंनो मबाइलखौहाय भिडिअ बानायनो होननानै। दा आंबो सानबाय दा 10,000 बे रिन लानानैसो मबाइल बायनायखौ आङो मा होनो, आंथ' जेन'बा 10,000नि मबाइल रिन लानानै बायसै दे, भिडिअ मोजां मोजां बानायसै। नाथाय बे 10,000 फैसाखौहाय माब्रैहाय सुख'नो, मा राहाजों सुख'नो? आरो बे 10,000 फैसायाथ' गोबां सुद बालांगोन, आरो उनावहाय हा हु फाननायसो जालांगोन आरो ना, हा हु फाननांनाय बेफोरबायदि माबा मोनसे फाननांनायसो जागोन। दा मा राहाजों सुख'नो? आरो जेरैबायदि बेफोरबायदि इउटुबावबो थाइसे थाइनैबो मोनाबा आं बबेजों जेन'बा बे रिनखौ 10,000 रिनखौ आं बोरै सुख'नो? आङो साननानैहाय आइखौ आं बादा होदों आरो आंनो मबाइल नांलालै आइ होननानै। नांगौबा आं मालायनि बेफोरबायदि हगारनानै बेफोरबायदि उनावहाय फेमास जालाबायथोंसै होननानै बेफोरबायदि फैदों आरो आङो बुहुद खस्थ'यैसो फैनाय। दा आङो केमेरानि थाखायनो बुहुद प्रब्लेम। आङो क'क्राझार आरो गोजान गोजानाव गोबां भिडिअ खालामहैनो सानो, गोबां कन्टेन्ट लानानै, नाथाय केमेरा गैयिनि जाउनाव आं थायो। आरो नों मालायनि केमेराखौ बोरै मोनबाय थानो? दा आरो नों मालायनि केमेराजोंबो बारा साहस बाहायजोबनो हानो नागिरा। उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि फैनानै आङो दासिमबो मालायजोंसो भिडिअ हगारोबा होमबा एसेल' खस्थ' नामा? आरो इमान खस्थ' जायो लोगोफोर, बेफोरबायदि पार्कआव खालामहैनाय माबाहैनाय। दा नैबे साइकेलजों गौरां आरो कारिगाव भिडिअ बानायहैनाया आरो साधारन नङा। फैसाखौबो बेफोरबायदि मालायफोरबायदि 100-200खौनो मोनलांनो नागिरा, एखमबा 40, एखमबा 50 बेफोरबायदि मोनलांनानै नोङो इमान खस्थ', बेफोरबायदि आदा बिब'समोन बायदिजों रुजुजाया। मानो होनबा आदा बिब'समोना फैसा एसे एनै बुरजा लाङो आरो बिदिनो हटेलफ्राव थाबोयो, आरो बिसिना जाहैबाय आलादा कन्टेन्ट। जोंना बिदि साइकेलजों थांनानैहाय, आरो साइकेलखौथ' नुखाबाय नङा होमबा लोगोफोर, लरग' थरग'। दा बेजोंहाय गौरांहाय बे गोजान गोजान भिडिअ बानायहैनांगौआ साधारन नङा। माने जेन'बा नोङो 10टा 11टासोआव थांदो बानायहैदो गौरांसे। दा खस्थ'यै थांदो नोङो, थांनानैहाय जेला नोङो भिडिअखौ बानायहैदो 4टा 4:30 नङाबाथ' सफैखायालाय न'आवहाय बानायहैदो। दाना बानायनानै नोङो खस्थ' बारिबावदो नोङो एकदमबारे मेंरुरु, आरो ओंखाम दै बाहा मोनजोंनो नोङो बे 40 थाखा 50 थाखाजोंथ' नोङो मा मोनजानो? बिराद खस्थ' आरोना। ओंखायनो आङो बेफोरबायदि बिराद खस्थ'यैसो फैदों। बेफोरबायदि भिडिअ बानायनाया गासिबो खस्थ' जाजोबदों आंना। केमेरा गैयिनि जाउनाव प्रब्लेम। मालायनि केमेराजोंसो लोगो जाब्रबलाबायनानै, हेलै ब्र' माने ओरै आंनि भिडिअ बानायहैनो ओरैबायदि कारिगाव बिसमुरि बेफोरबायदि भिडिअ बानायहैनि ब्र' होननानै बेफोरबायदि लिंलाङो। जायहा गोसो फ्रि बेयो आंजों थांफायो आरो आङो केमेरानि थाखायनो बहुद प्रब्लेम। दा केमेरा मोजां थायोब्ला आं बिराद मोजां मोजां कन्टेन्ट बाहायसिगौमोन। ओंखायनो आङो सापर्ट खालामा आदा आबौमोन, आंनि सानसु नार्जारि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालाम हागौमानि। आङो इउटुबाव दा थाइसे थाइनै रां मोनोबा आङो एसे एनै मोजां कन्टेन्ट बाहायनो हागौमोन, मोजां मोजां भिडिअ लाबोनो हागौमोन। दा अब्लाबो आं सेस्था खालामगोन, मालायनि मबाइलजोंबाबो गावनि जेनाखि सोलोंनायखौ आं अरायबो इउटुबाव नोंथांमोननिसिमाव लाबोगोन, जाहाथे आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनहा सोलोंनानै बेफोरबायदि गोजौ लेभेलाव थांनो हायो। आरो जोंनि बर'नि जाहाथे उन्दै फंबाय बिनानावमोनहा गाज्रि आखुआव थाङा, बेफोरबायदि निसा बुस्थु बा बेफोरबायदि गाज्रि बुस्थुआव थाङा, जाहाथे मोजां मोजां गावनि थांखिखौ उथ्रिनानै मोजां मोजां गोजौ लेभेलाव थाङो। आं बेखौ लुगैयो आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौहाय। ओंखायनो आंनि सानसु नार्जारि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालाम आदा आबौमोन। उन्दैनिफ्रायनो इमान खस्थ' मोनबोबाय। लोगोफोर, आं मा खालामनो, केमेराबो मोजां नङा। आं दिनै पार्कआव बाजारावहाय भिडिअ बानायनो नागिरदोंमोन, पाब्लिसिटन माने बाजार बारनाय आरो। दा केमेरा गैयिनि थाखाय आङो लायनो हानाय जायासै। गोसो दंमोन बिराद सिमांनो। लोगोफोर, आं नुनो मोनगोन, आङो मबाइल गैयिनि जाहोनावहाय आङो इउटुब चेनेल खुलिनो हानाय, माने बेफोरबायदि भिडिअ मोजां मोजां लाबोनो हानाय जायासै। अब्लाबो आं सेस्था खालामगोन। ओंखायनो आंनि सानसु नार्जारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना हागौमानि सापर्ट खालाम, गोजौ लेभेलाव थां।
थांनो थाखाय आं आसा खालामो। नोंथांमोना आंखौ अरायबो सापर्ट खालामबाय थागोन होननानै नोंथांमोनखौ आं आसा खालामो। नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन आं मालायनि मबाइलजोंबाबो आङो आंनि जेनाखि रोंनायखौहाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय।